दिनै जोङो भैरबकुन्द फारसे फैदों बे फारसे जों हाजोखौ नुनो मोन्दों बे समायना हाजोआ अरुणाचल आरो फारसेथिं नै बे अरुणाचल हाजो जों नुनो मोनगासिनो दं समायना हाजो आरो बे लामाया भैरबकुन्द मोनसे टुरिस्ट समायना जायगा इन्टारनेशनेल आरो बिथिं नाय बे जायगाया जादों भुटाननि हाजो ओरै फारसेथिं भुटान आरो फारसेथिं ओरै इण्डियान आरो गारि मटर बेजों खारबोयो बे समायना हाजो आरो नै नाय जाय अनजायग्रा फंबाय राजिब आरो बिनिनो आंगोभि आरो नानि बिसोरो दिनै आलफन्स' बर' नार्जारिनियाव बिनि मांखरसाल बिनो फैनायजों लोगोसे आरोबाव बे जायगायाव इसोरनि सोरजिनाय बे समायना जायगायाव बिसोरो बेरायनो फैदों मानोना इसोरनि सोरजिनाय मिथिंगाया जोबोद समायना बेनिखायनो बे जायगायाव बेरायनायजों लोगोसे इसोरखौबो हामबायहोनो फैदों नाय बेसे मोजां समायना बे फाखा लामा गोबां बे मानसिफ्रा बे जायगायाव बेरायनो फैयो आरो बे सिनारिखौ लायो जों दा बै हाजो फारसे थांगासिनो दं रेडि जों दा भुटान बर्डार अरुणाचल आरो लोगोसे जोंनि आसाम बे सिमनायाव जों दंफैयो जायखौनो भैरबकुन्द गोबां जायगानिफ्राय फैनानै बे जायगायाव बेरायनो फैयो जाय इसोरनि सोरजिनाय बे समायना हाजो हायेन समायना रमायना बिफां लाइफां सोमखोर बे गासैबो इसोरनि सोरजिनाय नायहर हनै समायना बे अरुणाचल आरो बे फारसेथिं आसाम आरो बै फारसे भुटानखौ नायहर बै समायना भुटान हाजो जों दा बे भुटान हाजोनि खाथियाव जों दा फैदों नोङो बे जायगायाव फैना मोजां मोनदों मोजां मोनदों बेखौ मोजां हाजोखौ मोजां मोनो दे जों दा बैयाव बेरायनो थांसै फैदो बै फारसे थांसै बेयो भैरबकुन्द स्लुइस गेट नायहर नै बै हाजो जों दा फैगासिनो दङ बे नाय समायना रमायना दैया ज्रोम ज्रोम बाज्रुमनाय भैरबकुन्द Dhansi irrigation project जाय भैरबकुन्द जों दा बे जायगायाव सफैदों आरो बै अख्राङाव जोमै आरो जोमै दाखा दाखा दै बाज्रुम भैरबकुन्द स्लुइस गेट दै बाज्रुमनाय नुगासिनो आरो ओरैनो हर दै बाज्रुमनाय भुटान हाजोनिफ्राय बे दैया फैगासिनो दं भुटाननि बे खाथियाव इण्डियान आरो जों बे जायगायाव स्लुइस गेटआव दङ आरो बे भुटान हाजो आरो बे जोमै ओरै फारसे नाहर
समायना रमायना हाजो हायेन सोरगिदिं दै बाज्रुमनाय इसोरनि सोरजिनाय बे समायना गोसोफ्राव दुखु जेंनाफोर दङब्ला जों बे बोहैबाय थानाय दै समायना रमायना बिफां लाइफां हाजो हायेननि खाथियाव थानानै बेयाव गोजोननाय होयो इसोरा नायदो अख्रांखौ सोरजिदों हाजोखौ सोरजिदों दैखौ सोरजिदों आरो बे गासैबो इसोरनि सोरजिनाय समायना जों बेखौ नायनानै बेयाव गोजोननाय फैयो इसोरनि सोरजिनायखौ जों बुंस'नो हाया बे समायना हाजो सेराव भैरबकुन्द खाथियाव जोङो दङ आरो बे भैरबकुन्द ब्रिज गोदानै बेखेवजानाय बे ब्रिजआव जों दा बे ब्रिजआव फैगासिनो दं बे गोदान ब्रिज बै हाजो ओरै भुटान आरो जों बे जायगायाव अरुणाचल रोमै रोमैनि हेलो हाय नै जों बे भैरबकुन्दनि गोदानै बेखेवजेननाय नैबे गोदान दालां आरो फारसेथिं ओरै भुटान आरो फारसेथिं अरुणाचल फारसेथिं नैबे आसाम भैरबकुन्द जायखौ जों भैरबकुन्द गोबां मानसिफोर बे जायगायाव दाब दाब जायगानिफ्राय पिकनिक जानो फैयो आरो बे मोनसे बे जायगाया मोनसे पिकनिक स्पट आरो बे जायगाया मोनसे टुरिजम प्लेस मानोना बेखौ इन्टारनेशनेल जेरै मानोना भुटान आरो जेरै इन्डियान खाथिजों बर्डार दा गोबां मानसिफ्रा बे जायगायाव फैयो आरो जोंबो दिनै बे जायगायाव फैदों मानोना जोङो आलफनस' बर' नार्जारिनि मांख'साल बिनायजों लोगोसे आरोबाव जोंनि फंबाय राजेब आरो बिनि आंगो बिनि फिसाजो आरो बिहिया फैदों दा बेनिखायनो दिनै जोङो बे जायगायाव फैनायनि गुबै थांखिया जों इसोरनि सोरजिनाय बे मिथिंगाफोरखौबो नायनो फैदों दा अन्दागाफा नोंथांमोना नुगासिनो दङ आरो बे नुनायनि गेजेरजों जों दा नायलांनो नागिरदों बैसिं फारसे फै जों नायलांनि फै खेबलां दे नै जोङो ब्रिज फारसे थाबायलांगासिनो दङ गोबां मानसिया थाबायलांदों फैगौ नभेम्बर डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि बे जायगा थोआ गोबांथार हाजार हाजार गारि मटर बे जायगायाव पिकनिक जानो फैयो बर'नि लावखार ओंखाम होनो बे लावखार ओंखाम बे पिकनिक जानो थाखाय फैनाय सुबुंफोर नाथाय दा बे गरम बोथोर अब्लाबो गोबां मानसिफ्रा बे जायगायाव जों बेरायनाय थांलाय फैलाय नुगासिनो दं आरो बे समायना ब्रिज सा सा जों थाबायगासिनो दं आरो जों दान्दिसे उनाव नुनो मोनगोन बै दै बाज्रुमनायखौ जों नुनो मोनगोन दैया भुटाननिफ्राय फैबाय थादों नायदो बिफां लाइफां दैमु निजोरा दै हाजो हायेन गासैबो बिफा इसोरनि सोरजिनाय आरो इसोरा जोंखौ अननायनि गेजेरजों बे समायना बुहुमखौ जोंनो होदों गावनि सोरजिनाय दैमु निजोरा दै हाजो हायेन गासैखौबो बे जोंनो होदों मानोना जों बे हायाव थांनानै थायो आरो जों बे मिथिंगानि बिखायाव थांनानै थानायाव जों गासैखौबो नायनानै जिउआव गोजोननाय मोनो मानोना बे इसोरा जेब्ला गासैखौ दादोंमोन इसोरनि दानाय बे बुहुमाव जोङो जेरै थांना थासान्दि जोङो दा इसोरखौबो हामबाय होनायजों लोगोसे आरोबाव जों दा नै नायहर नै सोरबा नै सोर ना हमदों ना मादों ओरै दैयानो हादों जों दै नुनो मोन्दों ओरै फै आरोबाव फै जों ओरै फै जों नायलांनि नै फारसेथिं नायदोलाय बै समायना
अन्थाइबारि जेब्ला गोबां दै हाजोआव अखा हायो अब्ला गोबांथार दैया बे लोमफाव फैयो अन्थाइ आरो अन्थाइ हाजोनि सेराव बे जायगायाव माखासे नाफोर सारदों माखासे नाफोर हमदों आरो ओरै समायना रमायना नै बिफां फिसा फिसा दं जेब्ला जानुवारि फेब्रुवारियाव गोबां मानसिफ्रा बे जायगायाव पिकनिक जानो फैयो आरो बे जायगा फैलाव बे दैलामबारियाव मानसिफोरनि पिकनिक जानाय रंजानाय मोसानाय मेथाइ खननायखौ जों नुनो मोनो नाथाय जों दिनै बे जायगायाव इसोरनि सोरजिनाय बे हाजो दैमु दै बिफां लाइफां बेखौ नायनो फैदों आरो नायनायजों लोगोसे जोङो नाथाय जों बाहाय रंजानो फैयाखै नाथाय जों पिकनिक जानो फैयाखै नाथाय बे भैरबकुन्द होननाय जायगाखौ जोङो गोबां मानसिफ्रा मिथिनो मोनो खोनानो मोनो जों नाथाय जोंनि थाइनै मेगनजों नायनानै जोंबो दिनै जिउआव गोजोननायखौ मोन्दों मानोना इसोरनि सोरजिनाय गासैबो समायना बुहुमा जोबोद समायना जिउआव दुखुफोर जायोब्ला जोङो मिथिंगानि सोरजिनाय बिबार बिलाइ बिफां हाजो हायेनखौ नायनानै जिउआव गोजोननाय फैयो बेनिखायनो जोंबो दा नैबे इसोरनि सोरजिनाय समायना बुहुमखौ नायनानै जिउआव गोजोननाय फैदों रंजानाय फैदों नोंथांमोना नुगासिनो दं नों दे भैरबकुन्दखौ नुखांबायबो नामा नों मालाबा फैफेरबाय नामा आं माब्लाबा नुफेराखैमोन आदा आदसा खोनादोंल'मोन भैरबकुन्द पिकनिक स्पट दं होननानै गोबां मानसिफ्रा बेवहाय डिसेम्बर जानुवारि फेब्रुवारि बेफोरबायदि समावहाय पिकनिक जाफैयो होननानै खोनादों गोसोआव दंमोन भैरबकुन्दखौ मालाबा खेबसे नायगोन होननानै नाथाय दिनै आङो फैनो हादों आदा दैमालुनि अननायाव बियो जोंखौ दा बे बोथोर नङाब्लाबो पिकनिक जानायनि बे बोथोर नङाब्लाबो बे समाव आं आदा दैमालुनि न'आव फैनायलाय बियो जोंखौ दिनै बेरायनो लाबोदों जोबोद मोजां मोनबाय आं गोसोआव आदा दैमालुआ लाबोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होयो आदा दैमालुखौ हामबाय होयो आरो बे भैरबकुन्दखौ नुनानैबो गोसोआव जोबोद गोजोननाय मोननो हादों बा मोनदों ओरै बै गोजौ हाजो नुहुरनाया जाहैदों भुटाननि दा जों इण्डियायाव बा आसामाव गसंनानै दं आरो ओरै फारसे नुबाय थानाय हाजो बिसोरो अरुणाचल गोलैयो होनना बुंदों अरुणाचल जाबाय बियो बेनिफ्राय दा आङो बे पिकनिक स्पट भैरबकुन्दखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनबाय एसेनोसै आदा नोंखौबो हामबाय होयो हामबायसै जों आंबो गोजोननाय मोनबाय मानोना जों बे जायगायाव फैनायनि गुबै थांखिया नाथाय जोङो रंजानायजों इसोरखौ हामबाय होदों नाथाय जोङो पिकनिक जानो फैयाखै गोबां थांखि लानानै गोबां मानसिफ्रा बे जायगायाव फैयो सोरबा बे जायगायाव फैयो खाथिनि जौ दखानाव थानाय जौ लोंनानै गारि मटरजों एक्सिडेन्ट जानाय गोबां खोनायो नाथाय नोंथांमोना फैयोब्ला बे जायगायाव बेबायदि बेरायनो फैनो हागोन नाथाय लोंनाय जानाय फेनायजों गावनि जिउखौ आद्रि खालामनो नाङा गोबां मानसिफ्रा बे जायगायाव फैनानै जौ लोंनानै गावखौ गारि मटर सालायनो रोङा आरो बिदिनो गोबांथार बेबायदिनो एक्सिडेन्ट जानाय गोबां थैनाय जों खोनानो मोनो नाथाय बेबायदि जाया बेनिखायनो जों मोजां जिउखौ लानानै मोजां देहाखौ लानानै जेरै जों फैदों नायनो फैदों इसोरनि सोरजिनाय बेखौ नायनानै जों थांफिननांगौ नाथाय जोङो खायसे गाज्रि आखल लानानै सोरबा सेंग्रा सिख्लाफोरजों गाज्रि आखुथाय लानानै सोरबा बेरायनो फैग्राफोर नाथाय नोंथांमोना बेबायदि जानानै दाफै नोंथांमोना इसोरनि सोरजिनाय बे सोरजिनाय मोजां जायगाफोरखौ नायनानै जिउआव गोजोननायखौ लानानै थां जिउआव न'खराव गामियाव एबा बायदिसिना जेंनाफोर जायोब्ला जों मोजांथार सिनारिफोरखौ नुथायफोरखौ नुनानै जिउआव गोजोननाय फैयो नाथाय लोंनाय जानाय फेनायजों नङा गाज्रिजों नङा गाज्रि आखुथाय लानानै नोंथांमोना फैनो नाङा आरो मोजां फैनानै मोजां थांफिनदो बेखौनो मिजिंथिबाय दिनै जोङो नोंथांमोननिसिम आंनि बे ज्योति फेमिलिनिफ्राय बे बेरायफैनायनि गुबै थांखिखौ लाना फोरमायनानै बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों